खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय बे सल'आनो जादों गोदोनि हिनजाव सिखाव आरो माने गोदो हिनजावखौ खावसोगारोमोन आरोखि गोदो खावनायानो बिराद दंमोन आरोखि हिनजाव खावनाया थिग बिदिनो मोनसे गामियावलायनो थारमाने मोनसे न'खराव माने फिसाजो साथाम दङ आरोखि बे माहाजोना दा फिसाजो साथाम दं नालाय बे माहाजोनना ओमफ्राय न'आव हाबहैनांगौब्ला माने हाब्रु आरोखि न'आव हाबहैजासे लामानिफ्राय हाब्रु दा बे हाब्रु नालाय माने इथा जाबलांदों आरोखि इथा लामाखौ माने थाबायलांनो थाखाय इथा होलांदों आरो दाना थिग सानसेखालि मा जाबाय अखा हादों अखा हानानै लामायाबो हाब्रु इथा जाबनायजों थाबायनांगौ आरो दाना अखा हादों नालाय हरनि सम जाबाय आरोखि बिदिनो थिग हरनि 11टा 12टा जाबाय आरोखि तखननाखि माने सिख्लाफोर उन्दुग्रायाव थांबाय खावनो सिखाव खावनो थांबाय आरोखि सानै सेंग्रा थांबाय खावनो दाना बिदिनो सिख्लाफ्राथ' एखेबारे सिख्ला मानसि नालाय बिराद एकदम उन्दुनाया फुरा उन्दुनाय जाबाय आरोखि 11टा 12टा हर नालाय उन्दुबाय आरो दाना मा जाहैबाय बिसोरथ' लासै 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 माने सिख्लाफोर उन्दुग्रायाव हाबहैनानै खावहैनोसै आरोखि खावना लाबोनोसै आरो तखननाखि मा जाहैबाय लासै लासै थांनानै बिसोरो एखेबारे माने दरजाजों मानखोबाय आरोखि बिसोरो दरजाजों मानखोबाय माने जिनिसा थिं न' सिलिं गैया आरोखि दाना गोजौजों मानखोनानै हाबहैनोसै आरोखि बिसोरो माने गोजौजों मानखोना हाबनानै माने दरखौ खेवनानै सिख्लाफोरखौ लानानै खारनोसै आरोखि बेबायदि खायदा खालामबाय दाना गाखोयै दरजों गाखोनानै बोरै गालेनखो माने जलदब गोग्लैबाय आरोखि जलदब गोग्लैबाय नालाय एखेबारे सिखाव जाबाय सिख्लाफ्राबो सिरि मोनबाय आरो सैमायाबो ओरैबायदि सुंबाय आरोखि सैमाया एकदम बौ आरो बौ एकदम सैमा सुंजोब्बाय दाना सैमा सुंबाय नालाय दाना ओरै मासे सुंबाय नालाय ओरैबो एखेबारे जेरैबो सुंबाय नालाय एखेबारे गोग्लैनानै सानैबो सेंग्राफ्रा मा खालामबाय खारबाय फुरा खारबाय बोजों इथा जाबनायजों थाबायनो सम मोनबावनो एकदम माने हाब्रु दैब्रु खारबाय आरोखि अखाबो हादों खारबाय हाब्रुजों खारसे खारनानै मा खालामहैबाय खाथिया सासेयाथ' गामिनिखा सेंग्राया सासेया एसे गोजाननि आरो दाना एखेबारे गामिना मा खालामबाय खारनानै हाब्रुजों माजों एखेबारे मा खालामहैबाय गावनि बिसिनाव बारखोहैनानै एखेबारे जि जोम खोबनानै थाहैबाय मानसियाथ' हाब्रु नांलांजोब्बायना हाब्रु नांलांजोब्बाय दाना एखेबारे रायजो राजाफ्रा हुलुस्थुर एखेबारे सिखारनानै ओरैबायदि सिखाव फैदों मानखोदोंमोन मानखोनानै गोग्लैदों जाबाय आरोखि एकदम हुलुस्थुर जाबाय हाब मानो बिदि जाखो जाबाय आरोखि गामिनि मानसिफ्रा सोर बिलाय जोंनाव बिदि सोर हिनजाव सिखाव दं बियो सोर जाथावथाव ओरै जाबाय आरो दाना बिदिनो एखेबारे सोर जाथाव होनबाय नालाय सासेया बुंबाय आरोखि सासेया बे थिग एखेबारे गामिनि उमुक जाथारगोनदां बियो आं उमुकखौनो सानबाय थायो मानोना बियो बिदिनो बुङोमोन रायलायोमोन सानसे खावनांगौ होनना बुङोमोन थिग बेनो जानो हागौलै ओरै होननानै नंगौ नामा थौ होनबालाय बिनि न'आव नायनि ओरै जाबाय आरो दाना बेनाव नायनो थांबाय कयेकजन रायजोनि मानसिफ्रा थांबाय नालाय एखेबारे फोजाब्ला एखेबारे मा खालामबाय बियो जि जोम खोबनानै एखेबारे सिरि मोनै बायदि दंसै आरोखि बियो सिरि मोनै बायदि थाबाय आरोखि बियो दाना थेवबो बे दर खेवा नालाय होमब्लाबो एखेबारे दरखौ एरख'नानै बेनो जाथारगोनलै बे सिखावा बेनो जाथारगोन ओरै होननानै कयेकजन रायजोनि मानसि सेंग्राफ्रा एखेबारे दरखौ खेवनानै बिसिनाखौ माने मानसिखौ जिखौ बोखारनानै नायबाय बोखारनानै नायबा हाब्रु गोजा मानसियाथ' हाब मानसियाथ' नै हाब्रुजोब होमब्लालाय बेनो सिखावा
बिनिथार सिखावा ओरै जाबाय आरोखि एकदम हुलुस्थुर तखननाखि मा जाबाय बेखौ बोखांनानै एखेबारे सेंग्राफ्रा रायजोनि सेंग्राफ्रा दुब दाब दाब दुब दाब होबाय नोगोद होबाय आरो होबाय नालाय नंगौलै नंगौ सिखावा आंनोमोन जोंनोमोन जाबाय आरोखि सोर सोर बुं सिखावा सोर सोर बुं जाबाय आरोखि सेंग्राफ्रा तखननाखि खोन्थाबाय आंजों आरो उमुक सासे जाबाय आरो सालाफोर नोंसोर बेबायदिसो नोंसोर माने मोजां आखल नङा नोंसोरो आखला बेफोरबायदि जायो मानो हरनि समाव नोंसोरो सिख्लाफोर उन्दुग्रा हाबहैनांगौ खावनांगौ नोंसोरथ' मोजां नङा नोंसोर आखल गाज्रि गामियाव बेबायदि थाब्ला गाज्रि जायो ओरै होननानै थिगसे बुसे बुनानै बे सेंग्रा सासेखौबो लायबाय बेबो खारनानै एखेबारे हामब्ला थेब्ला सौखि सिङावसो हाबनानै दंहैयो आरोखि बेबो सौखि सिङाव हाबनानै दंहैयो दा बेखौबो लायनानै ओरैबायदि बेखौबो मानजिबाय आरोखि एकदम फुरा मानजिनानै सानैखौबो बुसे बुनानै अखानायै मिटिं खालामबाय आरोखि मिटिं खालामबाय मिटिङाव ओरैबायदि बुबाय बिसोरखौ बुसे बुनानै मा खालामबाय तखननाखि बिसोरो सिखार जाबाय नंगौ माने जोङो आखल गाज्रिमोन जोङो नायनानै थानो हायैनि जोङो सिखाव खावनो थांदोंमोन खिन्थु भुला जोंना जाबाय जोंबादि दाजा मा जोंबादि जायोबा मा साजा मोनो आरो जोंबादि जायोब्ला गामियाव खुनु सुख गैया आरो मोजां होना ओरै होननानै गावसोरनो सिखार खालामबाय आरोखि गावसोरनो सिखार जाबाय गावसोर सिखार जानानै मा खालामबाय रायजोआ थाखा फोनांनानै बे खेबसेखौ निमाहा होबाय आरो बे जादों गोदोनि हिनजाव सिखावनि सल' आरोखि गोदो खावोमोन हिनजाव खावनाय बोनाया गोदो बिराद दंमोन हिनजाव देवानियाबो गिलु बालु देवानि जानो हागौमोन आरो दानि जुगावसो देवानि गैला गोदो ओरैबायदि हिनजाव देवानि दंमोन आरो हिनजाव देवानिजोंनो जाग्राबो दंमोन गोदो बेबायदिमोन आरो गोदो बोलायनाया बिराद दंमोन बेनिखायनो बे सल'बाथाखौ बुंनाय जादों गोरोन्थि जादोंब्ला निमाहा